दिनै सिडली चिरां जे एमएलए समष्टि बेनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव फैगौ लकसभा बिसायख'थिनि बागै मिथिसार होनो थाखाय आरो जोंनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि मदद होनानै जे बेवहाय मेगा मोनसे बाइक रेलि हाबाफारि लानाय जादों। नैबे काजलगाव हाथाइनिफ्राय जागायनानै जोङो खैला मैला जानानै सातिपुर जानानै रुनिकाटा जानानै आरो बासुगाव जानानै जोङो बांगालदबायाव फोजोबनाय जादों। बिराद मोजां मोनसे थासारिजों बाइक रेलि जादों आरो बेजों जों रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन जे फैगौ बिसायख'थियाव जोंनि जे बिजाथि जयन्त बसुमतारी बेखौ देरहानांगौ ट्रेक्ट'र छबियाव भट होनानै आरो जोंनि बिजाथिखौ बिजेपि एजिपि मोननैबो हान्जाया मदद होदों आरो जों देरहागोना खाथां जागोन आरो थांखिया जोंना एखे जे बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरै मोनसे सान्थि जौगानायनि जे मोनसे थासारि जोङो मोन्दों रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिनानै दङ आरो जोंखौ मदद होगोन। भारत सरकारनि जे नरेन्द्र मदि बिथांखौ थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार बानायनांगौ आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखाइखौ गोख्रों खालामनांगौ। बिटिसिआव जौगानाय आरो सान्थिखौ जों गोजोर खालामनांगौनि सायाव एबार बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा एनडिएनि बिजाथि स्पेसियेलि जोंनि नैबे माने एखुथायै जोंनि लकसभा क'क्राझार लकसभानि जि बियाब बेवहाय जोंनि जयन्त बसुमतारी बेखौ देरहाहोगोन बेखौ जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बे थासारिया क्लियार जाबाय। थांनाय समफोराव हिरा सर'निया बिथाङा गोबां उनाव बर'फोरनि भट लानानै एमपि जाबोबाय। दा बिथाङा माबायदि आं सानो हिरा सर'नियाया थांनाय समाव 10 बोसोर रायजोनि अननाय लानानै बे दिल्लीयाव थांदों नाथाय 10 बोसोराव बे रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै। ना गोजोननि थाखाय खामानि मावनो हादों ना जौगानायनि थाखाय खामानि मावदों। जुदि सोङो बेनाव बे बोसोराव 5 कोटि मोनो 10 बोसोराव बेसेबां मोनदों 10 बोसोराव 5 कोटिबा बेसेबां थाखा मोनहैखो बे थाखाजों मा मावदों बे ओनसोलाव जुदि सोङो बिथाङा मोनसेबो बुंनो हानाय नङा। जौगानायनि थाखायबो जेबो मावाखै सान्थिनि थाखायबो जेबो मावाखै मोनसे बर' थासारिखौ लानानै बिथाङा देरहालांदोंमोन नाथाय दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्रा बयबो बुजिबाय जे दिनै बे ओनसोलाव आन्दलन गैला सुक्तिनि गेजेरजों गोजोन थासारि फैबाय। दिनै बर' ज' लोगो लांनानै जों दिनै बे ओनसोलखौ गोजोनखौ हास्थायदों। गतिके हिरा सर'नियानि जि मोनसे बाथ्रा बे बाथ्राया एबारखौनो खामानि होनाय नङा आरो बेवहाय स्पष्ट मोनसे पिक्सारा नुजाबाय सावगारिया जे जोंनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ जोङो देरहाहोगोन आरो उदालगुरियाव जोंहा दरं उदालगुरियाव जोंनि इउपिपिएलआ बिजेपिनि बिजाथि दिलीप सैखिया बिथांखौ जों देरहाहोगोन आरो बरपेटा धुबुरीयाव जोंनि माने इउपिपिएलआबो बिजेपिआबो एजिपिखौ जों भट होनानै जों देरहाहोगोन बे जाबाय जोंनि पलिसि। गतिके फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार समस्तिनिफ्राय बे हिरा सर'नि बाथ्रायाबो गाहायाव थागोन आरो नांगोलनि बाथ्रायाबो गाहायाव थागोन। खुनु दला जोंनि खाथियाव रावबो थांनो हानाय नङा बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा बयबो जोंजों लोब लोब फैनानै जिखिनि जोंजों जगदान जाबाय जोंजों खामानि मावफैबाय रायजो राजाफोरनि खुगायाव जेरैबायदि ओंखारदों इउपिपिएल एनडिए बिजेपि आरो एजिपिनि बाथ्रा बेवहाय जोंनि गोबां मोनसे भट लानानै देरहानायखौ जों नुहुरनो मोनो। दिनैनि रेलियाव दिनैहाय 800निफ्राय 1000सिमसो जोंनि बाइक रेलिया जागोन आरो खोब डिसिप्लिनै जागोन। बेवहाय मोनथामबो हान्जानि बाइक सालायग्राफोर दङ आरो जोंनि आइजोफ्राबो दङ। बेवहाय एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल मोनथामबो हान्जानि बाइक सालायगोन आरो आइजोफोरखौबो जों ज' लांनानै जोङो सालायगोन आरो मोजाङै जागोन। बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आङो बाइक सालायनो थाखाय फैनायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावदों आरो रायजो राजाफोरखौबो जोंनि हाबाफारियाव मदद होनायनि थाखाय आङो साबायखर बावो।